खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै गोबांनि नखरावनो खुसिनि बाना बोहैगोन नोंथांनि नखरावबो खुसिनि बाना बोहैनो हागौ जुदि नोंथांनि नखराव 4th ग्रेडनि आनजाद होनाय बिजाथि दङबा आसाम सरकारजों खुंजानाय 3rd आरो 4th ग्रेडनि आनजादनि फिथाइखौ बिजाथिफोरा गोलाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन दा आसाम सरकारा 4th ग्रेड आनजादनि फिथाइखौ फोसावनो थांखि लाबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों दि आसाम स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिशना क्लास 4 पस्टनि रिटेन टेस्टनि फिथाइखौ 18 अक्ट'बर अदेबानि दिनै फोसावनाय जागोन होननानै फोरमायथिदों मोनसे ट्रेन्सपारेन्ट प्रसेसनि गेजेरजों आसामनि लाइमोनफोरा रायजो राजानि थाखाय खामानि मावनो खाबु मोनगोनखौ मिजिंथियो होननानैबो टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लामानि जाब्रबथाय जानायजों सासे बर' फरायसाया गोब्राब जोखोम जादों मुंखौ रिंसार होननानै मिथिनो मोननाय जादों लामानि जाब्रबथाय जानाय जाथाया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावआव जादों गंसे मालगारिया बिथांखौ होख्रेमलांदों जायजों बिथाङा गोब्राब जोखोम जानो गोनां जादों जाथायजों जोखोम जानाय रिंसार बिथांखौ दतमा इउएन ब्रह्म कलेजाव 3rd सेमिस्टाराव फरायनाय फरायसामोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों लामानि जाब्रबथाय जानायनि उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहाया बांदों फ्राय सानफ्रामबो मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जानायखौ खोनानो मोनबोबाय थानाय जादों बे दावहाखौ खम खालामनो थाखाय सलार फेन्सिं होनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया जायनाखि बिटिआर सरकारा 121 किल'मिटार जानथायसिम सलार फेन्सिं होनो थांखि लादों आरो बेनिनो 40 किल'मिटारखौ बाक्सायाव होनो थांखि लादों बे लेखायै बाक्सा जिल्ला बाथाबारि रेन्जनि सिङाव खैरानि बेलटल आरो नया बस्तियाव सलार फेन्सिं होनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों माइ मोननायनि सिगां सिगां बे खामानिखौ फोजोबनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारिया लोगोसे मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दावहाखौ लानानै हाग्रा बिफाननि सायावल' सोनारबाय थाबा जानाय नङा थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा हाग्रा फोजोबस्रांदों बेनिखायनो जुनारफोरा मानसि थानाय जायगायाव फैनानै उदखार खालामफैदों होननानै बुंथियो इएम रनजित बसुमतारिया बेनि अनगायैबो मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दावहाखौ फोजोबनो थाखाय रायजो राजाफोरखौबो बाहागो लानो थाखाय खावलायो मानोना हाग्रा बिफानाव मेनपावारा खम होननानै बुंथियो बिथाङा क'क्राझार टेङापारानि कृष्ण कुमार बसुमतारिनि गोथै देहा मोननाय जाथायनि सायाव बिजिरनाय नागिरनानै बनसुआ क'क्राझारनि डिसि मावख'नि मोखाङाव केन्डेल फोजोंनाय हाबाफारि लादों जाथायनि सायाव गोजौ थाखोनि सिबिआइ नायबिजिरनानै जाथायनि दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांदों बिथांमोनहा कृष्ण कुमार बसुमतारिनि गोथै देहा मोननाया 72 घन्टा बारलांबाय नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हायाखै बेयो पुलिसनि फेलें होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो जुदि गोख्रों नायबिजिरनानै दायनिगिरिखौ हमाब्ला बनसुआ सुबुंखान्थियै सोमावसारगोन आरो बे सोमावसारनायखौ स्टेट आरो नेशनेल लेभेलसिमबो लांगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा पाठशालानि आनन्दराम बर'आ एकाडेमियाव फरायनाय कृष्ण कुमार बसुमतारिया फरायनायाव जोबोद मोजां फरायसामोन 95 जौखोन्दो 97 जौखोन्दो मोननानै उथ्रिसारग्रा सासे फरायसामोन बिथांनि जिउ खहा जानाया जों गासैनिबो खहा होननानै बुंथियो बनसुनिफ्राय बनसुनि अनगायैबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो क'क्राझार जिल्ला डिसिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखां बिलाइ गथायदों दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि दाबिखौ लानानैनो बिथांमोनहाबो गोसोखां बिलाइखौ गथायदों बिथांमोनहा बुंथिदों दि गोबां फरायसाफोरखौनो ड्राग्सनि निसायाव गोग्लैनायखौ समाज बिजोंनि गेजेरजों गोबां नुनो मोनबोबाय थानाय जादों जाहाथे लाइमोनफोरा ड्राग्स जानाय एबा गावजों गाव हिंसा खालामलायनायनिफ्राय गोजानाव थायो आरो मोजाङै फरायनानै बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखियो बेनि थाखायबो लाइमोन फरायसाफोरखौ खावलायहरो एबसुनिफ्राय बेराफारसेथिं कलेजखौ बेन खालामनो थाखाय दाबि खालामदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो कलेजाव आब्रुथि गैयै आरो नेमखान्थि गैयैनि थाखायनो बेबायदि जाथाया जानो मोनदों होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावो दि थांनाय 2016 मायथाइयावबो आनन्दराम बर'आ एकाडेमियाव फरायनाय सेरफांगुरिनि बिनद बसुमतारिया थैनो गोनां जादोंमोन 2017 मायथाइयावबो तामुलपुरनि बिनायक बसुमतारिया थैनो गोनां जादोंमोन बेनि उनाव मुसलपुर साखाथिनि सासे बर' फरायसायाबो थैनो गोनां जादोंमोन आरो दा फिन सासेबाव जिउ खहा जाबावबाय जायनाखि कृष्ण कुमार बसुमतारिनि देहायाव गोबां जोखोम नुनो मोननाय जादों बेनिखायनो बेखौ सोलो खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामनो हायो होननानै बुंथियो बिथाङा आनन्दराम बर' एकाडेमिनिफ्राय बेबायदि जावले फरायसाफ्रा थैबाय थादों नाथाय दिनैसिमबो सासेबो दुथांखौ हमाखै बेनिखायनो गासै जाथायनि सायाव नायबिजिरनांगौनि दाबि खालामो बिथाङा नङाबा सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा
सालबारि बियाबनि सनबारि भिसिडिसिआव इउपिपिएल दोलोआ जयनिं हाबाफारि खुंनानै 2000नि गोबां बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथिफोरा जयनिं जाफैदों होननानै बुंनाय रावा नंखाय होननानै बुंफैदों बिपिएफ दोलोनिफ्राय। इउपिपिएल हान्जाया जयनिं हाबाफारि लानायनि सायाव बिपिएफनि एमसिएलए जय मुसाहारिजों लोगोसे माखासे बिपिएफनि मावथिफोरनि खौरांगिरि मेल। बिथांमोना फोरमायथिदों दि इउपिपिएलआव 2000नि गोबां बिपिएफनि गोख्रों मावथिफोरा हाबफैदों होननाय रावा नंखाय, मानोना मोनसे प्राइमारि एबा भिसिडिसिआव 2000 एक्टिभ वार्कार थानायानो जाथावना नंखाया। बेराफारसेथिं बिथांमोननि जयनिं हाबाफारियाव गासै 700 सुबुंफोर थुबुर जादों होननानै इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिनि खुगानिफ्रायनो ओंखारफ्रांदों। नाथाय इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा 2000नि गोबां बिपिएफनि एक्टिभ वार्कार एबा गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों होननानै नंखायै फोसावदों आरो इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दोलोआव हाबफैदों होननानै गबिन्द बसुमतारी बिथाङाबो फोरमायथिदों। नाथाय बिथांमोना बिसायख'थिनि समाव होनाय गेदेर रादाय, नखर साख्रि, सोलोंथायाव सावस्रियाव जौगानाय, साइन्टिफिक राहाजों आबाद जौगाहोनाय बायदि बायदिनि खोथा होदोंमोन। दिनै बेफोरनि मोनसेखौबो इउपिपिएल दोलोआ मावनो हायाखै होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनोबो 75,000 रां होनो खोथा होदोंमोन, नाथाय बियो मोनसे राजखान्थि रावसो होननानै एसेम्ब्लियाव गबिन्द बसुमतारीया गावनो फोरमायथिदों आरो बे रांखौ होनो हानाय नङाखौ रोखा खालामदों होननानैबो फोरमायथिबावो बिपिएफ दोलोनिफ्राय। लोगोसे बुंथिबावो दि नखर ट्रेक्टर होनायनिबो रादाय होदोंमोन, नाथाय बिटिसि सोरखारनिफ्राय गंसेबो होनो हायाखै। जि होदों आसाम सोरखारनि CM SUGYनि गेजेरजोंसो होदों होननानैबो इउपिपिएलनिफ्रायनो एसेम्ब्लियाव फिननाय होदों होननानै फोरमायथिबावो बिपिएफ दोलोनिफ्राय। बेफोरनि अनगायैबो इउपिपिएल दोलोआ गावसोरनि दोलोखौनो सामलायनो हायाखै। दोलोनि गेजेराव दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। मसलपुराव EMनि हेंथायै मोन 11 प्राइमारिया खुद्रिदों। बेबायदिनो मोननाय मोनैखौ लानानै गावसोरनि गेजेरावनो दान्थे-बिदान्थे जाबाय थानायखौ नुदों। बेबायदियाव बिथांमोननि मावनाय खामानिखौ नुनानै इउपिपिएल दोलोआव जयन जाफैदों होननाय रावा मिनिथावना होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। सिगांनि समावबो नंखाय जयनिं सेरेमनि खुंनानै गोबां बिपिएफनि गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों होननानै दाबि खालामदोंमोन। बेयावबो फोरमान होनो हायोब्ला एमसिएलए जय मुसाहारिया बिपिएफ दोलो एंगारगोन होननानै चेलेन्ज खालामदोंमोन, नाथाय दिनैसिम इउपिपिएल दोलोनिफ्राय जेबो फिननाय फैयाखै होननानै बुंथिबावो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावो दि दोलोखौ गोख्रों दिन्थिनो थाखायनो बिथांमोनहा बेबायदि नंखाय जयनिं हाबाफारि खुंगासिनो दङ होननानै। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिजाथि महरै गसंगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों एमपि नबकुमार सरनिया बिथाङा। एमपि नबकुमार सरनिया बिथाङा बुंथिदों दि बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जानि जानानै एमपिनि बिसायख'थि गेलेगोन बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। चिफ जानायनि अनगायैबो एमपिबो जानो हायो। बेनि अनगायैबो गावजों जुजिनो थाखाय अदेबानि एमपि नबकुमार सरनियानि हेंथायै गसंनो थाखाय प्रमद बर'नि अनगायै रावबो गोख्रों बिजाथि गैया होननानै बुंथियो नबकुमार सरनिया बिथाङा। बेराफारसेथिं बिपिएफनिया दखल दंब्लाबो हाग्रामा महिलारिखौ बिजेपि दोलोआ जेरैखिजाया सामलायनानै दोनगोन। सिगि-सग' खालामनानै नङाब्ला राजखान्थियारि माबा होनानै जेरैखिजाया हाग्रामा महिलारिखौ बिजेपि दोलोआ सामलायनानै दोनगोन होननानैबो बुंथिबावो एमपि नबकुमार सरनियाया। आसाम पुलिसनि ABUB आनजाद होगिरि गासै 100 बिजाथिफोरनो CIDआ सामन दैथायहरदों। बिथांमोना साख्रिनि थाखाय नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट जमा खालामनायनि थाखायनो बिथांमोननि सायाव नायबिजिरनाय जागासिनो दङ। आसाम पुलिसनि ABUB आनजादा थांनाय फेब्रुवारि 20, 27 आरो एप्रिलनि 24 खालाराव जादोंमोन। बेनिनो गोबां बिजाथिफोरा आनजादाव उथ्रिसारनोबो हानानै ट्रेनिं लागासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला गासै 414 बिजाथिफोरा नंखाय सार्टिफिकेट जमा होदोंमोन, जायनि मादाव 21 बिजाथिफोरा थाबैनो एरेस्ट खालामजानो हागौ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दासान्दि CIDआ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव रेड खालामगासिनो दङ। आसामनि बरपेटा, बङाइगाव, धुब्री, नलबारि, नगाव, जरहाट आरो गुबुन गुबुन ओनसोलफ्राव CIDआ रेड खालामगासिनो दं आरो ट्रेनिं लाबाय थानाय माखासे बिजाथिफोरखौ नंखाय सार्टिफिकेट जमा होनायनि थाखायबो उलुबारि CID अफिसावबो लेंहरनाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।